Brodin na fungbaयमोन? Brodin. Mosaदों दा नोंसोरा? मोजां नांदों ना? आच्छा बहा? सिखिनिखौ। आच्छा बिदों बनाय आरो ना? गिबियावनो नोंथांमोननि बयनिसिमबो गोथार बर'दिन आरो गोदान बोसोरनि मुङै साफ्रोमनिसिमबो गाहाम हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। बे समावहा नोंथांमोननि लागै मोनसे क्रिसमासनि मुङाव मोनसे ब्लग लानानै फैदों। नोंथांमोना बे समाव नायलांबाय जाबाय। बर'दिननि मोनसे रंजानाय बाजानायखौहा बे समावहा जिसुनि मुङै खालामगासिनो दङ आरो मोसागासिनो दङ आरोना। बोराय बेथ' बिदि रंजागासिनो दङ। नोंथांमोना बे समाव नायलांबाय हाबानो जाबाय। ओरैबायदि मोसागासिनो दङ। नोंथांमोना नायदोल' बे थेला गारि बावसो ना नै टायाराबो गारिनि गिबियावनो आफा इसोरखौ हामबाय होदों। बे मेथाइनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों। Brodin na fungbaयमोन? Brodin. Mosaदों दा नोंसोरा? मोजां नांदों ना? आच्छा बरिया लागाव। बिदि दामोना? आच्छा फंबाय। दामोना? मानि बिलाइ कनसार्टआलाय बिनियालाय? मानि थाल बियो मानि थाल? हा? माजों बनायो बेखौलाय? बे मा बियो गन्द्राया? मा होनो बेखौ? औवासो बियो? दाबो औवाजोंबो? लागाव! गाइसमोन बर'दिनावहाय गथ' गथाय बोराय बेथ' गोबां मोसागासिनो दं आरोना। नैबे गसाइगावनि सोलिबारि गामियाव आरोना। बिसोरनियाहाय चेनाइ नायो चेनाइ मिसन आरो बिसोरनियाहाय रायजोफोर दङ। गोबां रंजादों बाजादों न' आदा? मोजां नांदों ना बर'दिनावहाय? ओरैबायदि मोसादों दा? मोजां। आरो खाजिफोर मोनजागासिनो दङ? जाखावनांगौ ना? दे। गसाइगावनिया 2 weeks मोसाखायोदां आरोना। खिन्थु ओरैबायदि गोबाव मोसानायखौ आं नुनो मोनबाय आरोना। बेयो फार्स्ट टाइम गसाइगावनि मोसानायखौहाय ओरैबायदि मोसाखादों ओरैबायदि गोजो। बिसोरनि गामियाबो ओरैबायदि गिदिर नालाय 160निसो दं आरोना बिसोरनि न'खराहाय। ओरैबायदि मोसानाया जोबखायाखै आरोना दिनैसिमहालागै। बिदिनो ज' ओंखारनानैहाय बिसोरनिया मोसायो आरो। दाबो थांगासिनो दङ गुबुन न'खरावहाय मोसाहैलायसिगोन आरोना। फंबाय बर'दिनाव माबायदि मोनखो गोसोफोरखौ? मोजां नांदों ना? नों मोसादों मोसायाखै? मोसादों ना? ओरैबायदि इन्टारेस्ट नांदों न'? ओरै इन्टारेस्ट नांदों? ना? खाजिखौ नोङो खैबारसो जानो हायो? खननै खनथाम? आरो गुबुना माबायदि एसां गोजो जानो हायो? गुबुनफ्रा मानो एसां गोजो जानो हायो? नि थाखाय बाहायजाथाव जानाय बायदि जों बयबो बे न'खरब्रैजों आलासि बरायनायखौ नाजावनानै जों जागोन लोंगोन। जों बयनिबो सायाव बे जानाय लोंनायनि सायाव आशीर्बाद हो। बेखौ जाय लोङै जों मोदोमाव बोलो मोनो। बेबादिनो अराय सम रंजानाय बाख्नायनायनि गेजेरजों जों नोंखौ खुसि गोसोजों प्रभु आफा नोंखौ हामबाय होनो हायो। अ आफा गासैखौबो नोंनियाव गथायबाय बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि नामै जाथों। आमेन। हामबायसै दे अन्नानै राननानै दे। मादै मा खाजा होनो बेखौ?
Ha? Oh, bikin ada yang kumda. Acha. First time bikin unian ini. Skinny cool nih bikau. Ha? Skinny cool. Oh, acha bidung pun air na? Cái khujang này. Acha, bidung pun air. Boleh janaya biya? Gutau dah? Janaya? Biar tasty ya? Gutau na? Ata nama? Ata. Jana? Haledang jana. Ek mon mai nung ni tak frano. Acha, biar hai. Mon sini tak kurang dong biar. Oh, because jazz bukan nama raja ada. रायजोफोर बिसोरनियाहाय बर'दियाव मोसाबोला रायजोफोर लागै मोनसे न'खराहाय अननानै बेबायदि नैबे दाखुरा होनना बुङो आरोना आंथ' मिथियामोन दिनै फार्स्ट टाइम मिथिदों आरोना गसाइगावआवहाय हायनानै दिनै फार्स्ट टाइम दाखुरा होननाय खोनादों आरोना माइब्रा फिथा होनो नामाथाय बेखौ माइब्रा आथा माइब्रा गोजा आथा आरोना माइब्रानि बिदि ओंखामफोर बनायदों बेखौ रायजोनिखाय होसिगोन आरो दायो लाब्राफोर दङ आरो माखासे खाजिफोर दङ बेदरफोर लोगोसे होसिगोन आरो बेखौहाय नै हायगासिनो दं आरोना ओइ फंबाय गोथाव ना मोजां जेनबाय मा खाजि बिलाय अमानि ना दे जाना हो बर'दिन सिगा जा दे जा गोथाव ना आफामोन दे जा दे जाखावना हो बोसोराव खनसेल'सो नङा होमबा जानांगौ दे जा दे रायजोफोरा ओरैबायदि जाखावदो आरोना मोसानायजोंनो माने हजम जालांखायो गासै न'खरावबो जालांखायो खिन्थु बबेयाव थायो मिथिया आरोना गासैयावबो जायो आफामोन हा गासैयाव बोरै जानो हायो जेनेबा जालांजोबनो हाजोबो नामा हायो ना वा डेन्जार माथो न हाथ्रा आसरितलै बैनाय माबायदि गोथाव बेसेबां जाखो दासिमहालागै बेहालागै मोनफैना खैबार जाखो ना जानाया खनसेल' नंगौना नङा बेयाव दावदै जानायालाय थगायो माथो नोङो आफालाय खैबार जाखो जानाया जाबायना जाबोगासिनो ना दे जालांगासिनो आफायाबो दे मोजां दे नोंखौ खैबारसो जाखो आच्छा मोजां दे मोजां सेंग्रा जाबावगोन जायैनो ना जाना हो खायना हो दे रायजोफोर बिसोरनिहाय बर'दिनाहाय सप्तासेयावबो गोबांबाबो बुंजागोन दा ओरैबायदि रंजायो बिसोरनियाहाय नैबे गसाइगावनिया माने दाख्लैनिफ्रायनो ओरैबायदि मोसागासिनो दं बिसोरनियाहाय आरो मोसानायजों लोगोसे न'खरनिफोरा अनलायनो सिनजोबोबाय गोबां खायद'फोर होयो आरो खानाफोर बिदिनो खाजिफोर बेदर लाब्रा गोबां रोखोमनि खाजि मोनजायो आरो बिसोरनियावहाय जाख'लायनो हाया माने बेसेबां मोसायो गासै न'खरावबो जाबोयो आरो बेखौ माबायदि जानो हायो बेखौसो आङो बेयाव फैनानै आसरित नाङो बबे उदैयाथ' मोनसेल' नङा होमबा बेखौ माबे उदैयाव जायो खिथानो हायाखै आसरित ना मोसानायजों मोजां जालांखायो नालाय बुंनो हाला रायजोफोरा आं ओरैबायदि आसरित नाङो
बुंदोंमोन ओरैबायदि जै ख्रिस्टमासनि बोथोर जादोंना ओरैबायदि मोसागासिनो दं आरोना सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैबो मोसागासिनो दङ नोंथाङा नुबाय जानांगौ माने बहुद रंजादों आरोना बे समावहा ख्रिस्टमास माने जिसुनि जोनोम सान बे ख्रिस्टान मासनि थाखाय आरोना बहुद मोसागासिनो दङ